आंनि मुङा मिस्टार शिब बर'। आङो दा बड'लेण्ड इउनिभार्सिटि बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्टआव जुनियर रिसार्च फेल' हिसाबै खामानि मावगासिनो दङ। बेबो मैखुननि सायाव, टटेलि मैखुननि सायाव आरो। एक्जिबिशनाव माबे प्रजेक्टखौ बा माबे माबाखौ लानानै फैदों? जोंहा बिटिसि सेक्रेटारियाव मिटिं जादोंमोन, ओमफ्राय बिथांमोना जोंखौ लेंहरनाय जादों। जोङो जाबाय इन्डिया गभर्नमेन्टनि फान्डेड प्रजेक्ट, जोंनि मुंखौ बुङो टेक्न'लजि इनकुबेसन सेन्टार। बे सेन्टारा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दङ। बेनिफ्राय बे फेसिलिटिया माने जै बेगर मैखुन बेगर बेखौ जोङो अल अभार बिटिसि, बेखायनो जों नर्थ इस्टआवबो बेखौ डिस्ट्रिबिउट खालामो। आदसा, दा बेवहाय अनलि मैखुननि बेगरखौल'सो मा डिस्ट्रिबिउट खालामो? औ, जों दा अनलि मैखुननि बेगरखौ खालामो। बेयाव जोंहा उइन्टार माने गोजां बोथोरनि मैखुन बेगरखौ जोङो 14टा माने 14टा भेराइटिस माने गुबुन गुबुन रोखोमनि बेलेग बेलेग कालार, बेखौ जोङो माने वेस्टाराव खालामो। सामारावबो दा जोंनिया सामाराव जोङो मोननै रोखोम खालामो, दा मिल्कि आरो पेडिस्ट' होननाय बुङो। ओमफ्राय दा जोङो रिसेन्टलि बाटन मासरुम जों माने जेरै हिमाचलफ्राव बिराद मुंदांखा, बेखौ जों दासो सुरु खालामदों। आदसा, मा होनदोंमोन? बाटन मासरुम माने मानो मुंदांखा बेयो माने टटेलि माने बेयो कनजुमेबल, माने बिनि निउट्रिसनेल भेलुआव मोजां। आदसा, बेनिफ्राय बेखौ माने एक्सेप्टेबल मानि थाखाय बेहा गुल जायो, मोदोमा बारा, बेनि थाखाय बेखौ माने बेयाव प्रटिना बेसेसो थागोन? प्रटिना ओरैनो मासरुमाव थायो 14%सो थायो। 40%? अके। इन ड्राइ बेसिस। दा बेयो बेनि मानि थाखाय मोजां? बेयो जोंहा गुबुन गुबुन थाखाय बिराद मोजां, जेरै बुंबाय ब्लाडनि प्रब्लेम, एनेमिया होनना जों बुङो। आदसा, ओमफ्राय हाइ ब्लाड प्रेसार, बेनि थाखाय मोजां। केन्सार, एन्टि केन्सार थायो बेयावबो, बेनि थाखायबो मोजां। आरो हाइपार टेनसन, बेनि थाखायबो मोजां। माने एभ्रि इभेन डायबेटिक पेसेन्टसफोराबो बेखौ जानो हायो। माने बेयो जेरै जाबा डायबेटिस जाबोला जोंहा बिराद रोखोमनि जानाय खामानिखौ बासिनांगौ जायो, खिन्थु मैखुना बिदि जेबो बादा गैया, जेबो बेमारावबो। स' बेयो गासैनि थाखाय मोजां। बेखायनो जोङो बेखौ बुङो सुपार फुड होनना बुङो। सुपार फुड होनना बुङो आरो। दा खोथाया जाहैबाय, बे जिथु मासरुमनि जिथु बेगर होननानै बुंदों, बेखौ माबोरैहाय बानायनाय जायो? आदसा, मासरुमनि बेगरखौ जोङो जेनेरेलि जोङो माइनिफ्राय बानायनो हायो। माइनिफ्राय? माइ माने माइनि माबे बाहागोनिफ्राय बानायगोन? माइआ जोंनिया नानानै बाख्रियाव दोनो, बेनिफ्राय जोङो सुरु खालामनो हायो। आरो जोङो गमनिफ्राय बानायनो हायो। माइ आरो गमनिफ्राय, बे मोननैनिफ्राय बानायनो हायो। अके, जोङो इउनिभार्सिटियाव खालामो गमजों खालामो। गमखौ गोरान जानांगोन। गोरान जानानै जोङो फार्स्टआव बेखौ सोमगोन। खैदिन सोमगोन बेखौ? अनलि 2 आवार्स। 2 आवार्स। बेनि उनावहाय जोंहा बयलिं खालामगोन। बयलिं? बेसेबां गोबाव बयलिं खालामो? बयलिंआ जोंनिया मिनिमाम जेब्ला मोननै सिटि गाबा, नैबे प्रेसार कुकार जोंनिया गाबोथ', बे मोननै सिटि गाबनांगोन। बेनि ओंखाम संनाय टेम्पारेचार बेसेबां जानांगोन? टेम्पारेचारा जोंनिया 100+ जागोन। 100+। बयलिं खालामखांनानै जों बेखौ फोरानगोन। फोराननायनि उनाव जोंहा बेखौ पेकिं जाबाय। फोराननाया बेसेसो गोबाव लागोन? फोराननाया ओरैबायदि फोराननांगोन, माने बेयाव जेबो दै थानाङा। आदसा, बे दांबाला माने गोरान नाङा। आदसा, सब दांनानै गारबोला बे सब गोलैफिननांगन बेसिम। बेनिफ्राय जोङो बेयाव मोननै माबा केमिकेल बाहायनाय जायो। केमिकेला बेयो माने हिउमेन एक्सेप्टेड जाग्रा हाग्रा। मा बेयो? बे केमिकेला मा? बे केमिकेला बाहायो केलसियाम कार्बनेट, जाय माने जों बुंनो हायो सुनै बेखौ जों केलसियाम कार्बनेट होनना बुङो। आरो मोनसे जोंनिया जिपसाम माने केलसियाम सालफेट। बे मोननैखौ केमिकेलखौ बाहायनाय जायो। माबोरै बाहायगोन बेवहाय दा? जोङो केलसियाम कार्बनेटखौ 0.5% आरो सालफेटखौ 2% बेखौ बाहायनाय जायो। ओमफ्राय बेखौ जोङो बाहायनाय माने बोरै मिक्स खालामगोन? मिक्स खालामनाया बेहा पेकेजिं जाबाय। पिपि बेगाव जोङो पेक खालामनानै, ओमफ्राय जोंहा मोनसे प्रसेस दंबायो। मा प्रसेस? जेरै बेयाव बेजालबो थानो हागौ दा। बेखौ जों फुथारनो थाखाय जोङो बेखौ अट'क्लेभ मोनसे मेसिन दं, अट'क्लेभ प्रेसार कुकार। बेसेबां मिनिट दोनगोन बेयाव? जोङो बेयाव खालामनानै टेम्पारेचारखौ दिनै 121 डिग्री सेल्सियास प्लास 45 मिनिट्स बेसिम दिनै। बेनिफ्राय बेखौ दोननानै अखानायै जोङो बे मेसिन अट'क्लेभनिफ्राय दिहुननानै बेखौ जोङो फोराननांसिगोन।
माने अट'क्लेबाव माने सानसे दोनगोन 24 आवार्स दोनगोन नामा खिन्थु जोङो only 45 minutes रान खालामगोन खिन्थु हैदिना जोङो बेखौ दिहुना बे सिङाव थागोन आच्छा आच्छा मेसिना बन्द जाबाय औ औ बे बेयावनो थागोन दा अखानायै बेखौ दिहुना एसे फोरानगोन फेन बा माबा फोराननानै जोंहा बेयाव आरो मैखुन बेखौ जोङो मिडिया होनना बुङो आच्छा मिडिया बे मैखुनखौ फिसा हानानै बे मिडियायाव होयो दा बे मिडियाया स्प्रेड जाजोबगोन गुफुर जागोन बे गुफुर जानाय बथलखौ जों बे प्लास्टिकआव एसे एसे दोनसै बेनि उनावहाय बे प्लास्टिकखौ जोङो मोनसे मेसिनाव दिलायनोसै बिअडि इनकुबेटर होनना बुङो बेनि टेम्पारेचारा 25 डिग्री सेलसियास बेखौ सोखांनायनि उनाव बे प्लास्टिकखौ थफ्लाखौ बे इनकुबेटराव जोङो दोनबाय दोननानै बे उइदिन 20 डेज गुफुर जाजोब्बाय बेखौ जों उनाव होसिगोन कमार्शियेल स्पट आरो कमार्शियेल सिड बेखौ जों फाननो हानाय जासिगोन बेयो जोंनि आबादारि फार्मार्सफोरनो थांजोबसिगोन मास मोनसेयाव बेसेबांसो बेबायदि माने प्रडिउस खालामनो हायो जोंनियाव केपासिटिया दा पार डे 40 केजि जोङो स्पट बानायो आच्छा बेबायदि मैखुननि जिथु बेगर दिहुननाया जोंनि आसामावहाय बे बेसेबां माने माबा मा होनो खाबु गोनां मा सानगोन दा कमार्शियेल फार्मनिफ्राय जिथु डिमान्ड दा सिडनि जोङो होनो हास'वासो माने स्पट बनायनाय इउनिटआ बिराद खम जेरै दा आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटियाव दङ रिसेन्टलि दा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जाबाय दा जोंनिया माने स्पट बनायनानै बे स्किल जोङो बे टेकनिकखौ रावबो मिथियाखै दा बेखौ दा जेब्लासिम बेखौ इउनिट बाय इउनिट मोनसे जायगायाव गैया बेखौ माने स्पट डिमान्डखौ माने होनो हास'वा बेखायनोथ' माने फार्मार्सआथ' होनो नागिरो खिन्थु जोंसो माने होनो हाया बेबायदि जादों डिमान्डआ हाइ साप्लाइखौ नाङा आच्छा बेखौ बे बेगरखौ जेब्ला जों कमार्शियेल हिसाबै बयनोबो होबाय बेखौ लांनानै मा खालामहैगोन बेयो जाय बायनानै लांगोन माबोरै खालामनांगोन आच्छा काल्टिभेसनखौ बोरै खालामहैगोन आं मोनसे वेस्टार्ननिखौ सेम बिदिनो जिगाब नांगोन मिनिमाम 2 बा 3 मान्थस हाखांनायनि उनाव गोरान जानांगोन जिगाबा मा जिगाब एनि टाइपआव जिगाब जेफोर नाराबाबो जायो आच्छा नो प्रब्लेम बेखौ जोङो मिनिमाम 5 इन्च बा बेसेबां हायो फिसा दानस'नाय मोजां दानस'गोन आरोखि फिसा बेसेबां हायो बेसेबां फिसानि मोजां जिगाबा गोलावाव जायो खिन्थु प्रडाक्सना खम जायो बेखौ दानस'बा मोजांसिन मिनिमाम बेसेबां हायो नोंनि मोजां दानस'नानै बेखौ हरसे दैयाव सोमबाय दैयाव सोमखांनानै अखानायै बेखौ रुसिगोन मिनिमाम 1 आवार्स रुनो नांगोन बयलिं खालामनांगोन मिनिमाम 1 आवार्स रुखांनायनि उनाव जोंहा फोरानबाय सान्दुङाव मोजां फोरानना राननाया ओरैबायदि गोदो सेबनानै दै गना खिन्थु आखायाव एसे दै नांगोन बारा राननायल' नङा बिसिनिबा बे जाबाय सिदोब बेनिफ्राय बेखौ मा खालामगोन बेखौ होननानै जोंहा आरो मोनसे पिपि बेग दङ जिथु जों माबाखौ सोगोन जिगाबखौ सोगोन मोनसे पिपि बेग दङ बे पिपि बेगाव जोङो सोनांसिगोन फार्स्टआव जिगाबखौ सोग्रोबाय नारसिनबाय दा बेगरा बेखौ जिङाव बिदि राउन्ड होबाय जिङाव माने पेकेटनि सिङाव ना पेकेटनि बाहेराव सिङाव बेसेसो होगोन जों ओरैनो 3% होनना बुङो 3% माने 100 ग्राम जिगाब बा 3 ग्राम बेगर बेबायदि केलकुलेसन ओमफ्राय बेगर होखांनानै आरो जिगाब होलायबाय बिदिनो जाबखो जालासिगोन मोनबाबा मोनब्रै लेयार जागोन बेखौ ओमफ्राय खाथुमना दोनदो टाइटनो खाथुमनानै बेखौ मिनिमाम 20 डेजसो खोमसि न'आव दोनबाय खोमसिनि न'आव दोननानै जेब्ला गुफुर जाजोबगोन अब्ला जोंहा दैखौ होनांसिगोन स्टार्ट ओमफ्राय उइदिन 25 डेज बेयो फिसा थिख' ओंखारबोसिगोन माने बेयो प्रटिन बडिया फैबाय बेनिफ्राय दैखौ खननै होबानो जाबाय फुङाव खनसे बेलासे खनसे बिदिनो उइदिन 30 डेज नोङो खानो हासिगोन उइदिन 30 डेज बे माने खानो हानाय जागोन आरो ना बे टाइमा डिपेन्ड जायो जायगा जायगा बे थान्दा जायगाबालाय एसे मोजां जाद्रायो दिनै एसे गरम थायो आच्छा बेबायदि काल्टिभेसनखौ जोंबा सरासनस्रा सुबुङाबो मावनो हागोन ना हायो गामियारि जायखिजाया हागोन जोङो 20 थाखानिफ्राय जों मावनो हायो आच्छा अनलि 20 रुपिस आच्छा जोबथारनायाव दा बड'लेण्ड खौरांनि जाय नायगिरि बिथांमोना जुदि बेबायदि काल्टिभेसन खालामनो नागिरोब्ला मा खालामनाया मोजां नोंथाङा मा बुंगोन नोंथाङा मबाइल नाम्बारखौ लानो हागोन जोंनि हेल्पलाइन नाम्बार
जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटि मासरुम हेल्पलाइन नाम्बारा जाहैबाय 9101 952 358 नोंथांमोना बे नाम्बाराव फन खालामबानो जाबाय बेगर नांगौबाबो बेबायदि ट्रेनिं नांगौबाबो फ्रि अफ कस्ट जोङो ट्रेनिं होयो एनि एरिया अफ द बिटिसि एन्ड इन द नर्थ इस्ट ट्रेनिं होनाय जायो नोंथांमोना जोङो ट्रेनिं होयो बिना मैला जेबो जोंनो नाङा अब्ला नोंथांमोनखौ जों लिंहरनो हायो आरामसे हायो जेबो बे नाम्बारजोंनो लिंहरनो बे हागोन नाम्बाराव हागोन आस्सा बबेयाव नांगौ ट्रेनिं नोंथांमोना लिंहरबानो जाबाय वी आर रेडि अब्ला नोंथांमोना जानाय थानायनि बेलायाव मा बुंगोन नोंथां जानाय माने जोंनियाव थाखाय जोंनि प्रजेक्टआव दोनजोबखायो आस्सा सोरबा अननानै सोरबा होयो बेखौ जोङो नाखाया बेलेग खोथा आरो आजा बेनि उनाव फ्रि अफ कस्ट होननानै बुंबाय नोंथाङा नोंथांमोना जेबो थारमाने ट्रेन्सपर्टेसननि जेबो लाया जे ट्रेन्सपर्टेसन प्लास ट्रेनिंनि बेगर प्लास्टिक एभ्रिथिं फ्रि जास्ट वी वान्ट एन्टारप्रेनियर्स अब्ला बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोना निस्सय लिंहरनो हागोन बिथांमोनखौ नाम्बारखौ खनसे बुंबाव 9101 952 358 बे मासरुम हेल्पलाइन नाम्बार बड'लेण्ड इउनिभारसिटि डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजि गोजोन्थों